खुलुमबाय बयखौबो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबां बाथ्रा फोरमायदों रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला मनरन्जन बसुमतारी बिथांनिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन स' रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो भिडिअखौ जोबजासिम नायखांनायनि उनाव नोंथांमोननि गोसोआव मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायब्लानो जाबाय खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय स्पष्ट भाबै सिगाङावबो प्रेस मिट होखांबाय बे आयदायाव आरो जोङो जोंनि डेलिगेट्सआव थांखि लादों जों बुंदों जिहेथु आगुनि जोंनि गोजाम धोरोम बाथौ धोरोम बेयाव थानायखौनो जों लुबैयो धर्मान्तर जानायखौ जों कामना खालामा आरो माखासे मानसिफ्रा बुंबाय थादों जे धर्मान्तर जानाय मानसिफोरखौ ट्राइबेलनिफ्राय दानगोन बे खेत्रआव जों खौसेथि बर' सुबुं आफादा एकमत नङा आरो जों नायदों लुकुर कमिटिनि जिथु प्रतिवेदन बेयाव गुबुन गुबुन क्राइटेरिया होदोंबाबो धोरोमखौ उल्लेख खालामाखै गतिके जों ट्राइबेल हिसाबैनो जयै थानो मोननांगौ आरो जुदि धर्मान्तर जानाय मानसिखौ ट्राइबेलखौ दानोब्ला जों माइनरिटि जागोन जोंनि सुजुग सुबिदाफ्राबो खम जागोन बे जोंनि थाखाय खहा जागोन होननानै जों बुंदों आरो बे बाथ्राखौ जों गनायाखै आरो जिहेतु दिनै बाथौइजिमा दिनै सेन्सासआव मोनसे लिरनो मोननाया जोंनि हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा जों बेखौ बयबो बरायनांगौ आरो जों बरायदोंबो आरो बे आयदायाव जोंनि गेजेराव भुल बुजाबुजि जादों एसे खावलायदों जे बाथौ हारिफोरनि गेजेराव बा गुबुनफोरखौबो हायोब्ला बयबो बाथौइजिम लिरनांगौ होननानै खावलायदों मोनसे बे खावलायनाया बर' हिसाबै जादों बे गोग्गाथाव बाथ्रा आरो जिहेतु दिनै 30 लाखनिबो बांसिन बर' सुबुं दङ बिनि मादाव बांसिनानो बाथौइजिम नङा होमबा बाथौइजिमखौनो लिरगोन जों मोनसे तुलना खालामना नायनो हायो रिजायनानै नायनो हायो जे जिथु फारसि जुरास्टार जिथु धोरोम बे धोरोमनि सुबुङा दिनै सारा भारतबर्ष नाङै बुंनो थाङोबा 1,60,000 सुबुं दङ बिनि मादावनो बांसिनानो 50,000निफ्राय 60,000 सुबुङा भारतबर्षआव थायो खिन्थु बे 50,000 मानसिनि थाखायबो भारतनि जिथु संबिजित बे सेन्सासआव बिसोरनि थाखाय मोनसे खथा दं जुरास्टार होननानै बिथांमोना लिरनो हायो गतिके जोंनाथ 20 लाखसो जागोन बाथौइजिम लिरग्राया गतिके मानो गिनांगौ जाखो बाथौ हारि जेसेबां बाथौ सिबिग्रा मानसि दङ बा गोसो मोदोमै जाय बेखौ मोजां मोनो बे लिरगोन बाथौइजिम बेयाव बुंनो गोनां गैया नङा होमबा दिनै पार्सनेल बाथ्रा बुंनो थाङोबा आंनि बेक्तिगत आं सत्संगि मानसि खिन्थु सेन्सासआव आंथ बाथौइजिम लिरगोन बे आंनि बेक्तिगत डिसिसन बेयाव रावबोथ हखाबादा होआ नङा होमबा सोरबा ब्रह्मआ सोरबा बाथौ लिरबा बेयावथ हखाबादा गैया उइलिंलि सोरबा लिरोबासो दा बे खेत्रआव जोंनि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांखौ मालाबा एसे हान्देर हरनाय थानायखौ जों नुदों आरो बिथांनि बुंनायाव मानसिफ्रा एसे भुल बुजाबुजि जादों बिथाङा बुंबाय थादों जे बाथौ खिनिया बाथौ लिरबानो जथेस्थ सेन्सासआव बेखिनिया जथेस्थ जोंना बुजिनायासो भुल जादों बिथांनि बुंनायाव जोंना बुजिनाया थारमाने बिथाङा बुंदों जे मोनसे हारिया धोरोम सोलायनायनि उनाव मोननै बेनिफिटखौ लानो नाङा मोननै खाबुखौ लानो नाङा जेब्ला ख्रीष्ट धोरोमनि सुबुं माने जोंबो मिथिगौ आरो बिथांमोनाबो मिथिगौ रोखा जे मोननै सुबिदाखौ लादों बे बाथ्राखौसो बिथाङा बुंदों थारमाने ट्राइबेलनि जिथु सुबिदा बेखौ लानायनि बादैबो जिथु माइनरिटिनि सुबिदाखौ लायो स्कलारशिप होन गुबुन गुबुन सुजुग सुबिदाखौ बर' ख्रिस्टानफ्रा लायो थारमाने गतिके बिथांमोना जुदि बोरैबा जुदि माइनरिटियाव थाङोबा ट्राइबेला माइनरिटि जागोन नङा होमबा गतिके बिथाङा स्पष्ट भाबै बुंदों जे माइनरिटिनि सुबिदाखौ लागोन ना ट्राइबेलनि सुबिदाखौ लागोन रोखा मोनसेल' जाबा मोजां होननानै बिथाङा फोरमायदों थारमाने जोंनि गेजेरावसो भुल बुजाबुजिया जादों थारमाने बे बाथ्राया गतिके बे बाथ्रायाव गोनो गोथो जानांगौ गैया जायहा गोसो दङ बे बाथौइजिम लिरगोन नङा होमबा सेन्सासआव आरो बे सेन्सासआव लिरनो मोननाया जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा होननानै आं जों खौसेथि बर' सुबुं आफादखौ मोनसे माहारियारि आफाद हिसाबै गायसननो जों नाजागासिनो दङ आरो जों बे सायाव खामानि मावदों दिनै
आसामाव गं 22 जिल्लायाव 130निख्रुइ बांसिन जोंहा आन्सलिक कमिटि दङ। बिनि बादैबो जोंना अरुणाचलाव कमिटि दं, मेघालयआव कमिटि दङ, आरो दाख्लै बावैसो जोङो सोनाब बंगआव जों जलपाइगुरि आरो दार्जिलिं जिल्ला बे जिल्ला मोननैयाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादखौ दाहैदों। आरो बेजों लोगोसे जों आलिपुरदुवाराव दा खोब खम समनि गेजेराव दानायनि बाथ्रा, दानायजों लोगोसे बे ओनसोलाव थानाय जेब्ला बर' हारिनि जेंनाफोर दङ, बेफोर जेंनाफोरखौ जों बयबो जयै आफादफ्रा गसंथालायनानै बिथांमोननि जेंनाखौ जों बोरै सुस्रांनो हायो, जों बेनि सायाव जों खौसेथि बर' सुबुं आफादा खामानि मावबाय थादों। आरो जों मिथिनो मोनदों जे 3-4 दाननि गेजेराव जिथु जिटिए गोरखा एडमिनिस्ट्रेटिभ टेरिटरियेल मोनसे माबा दंमोन, जिटिए होननाय एडमिनिस्ट्रेटिभ एरिया जिथु, बेखौ लानानै मोनसे गोदानै सुक्ति जाफिननो थांगासिनो दङ। बेखौ जोंनो नखर बिफाननिफ्राय जोंनो फोरमायदों। बे बेलायाव जिहेतु जिटिएआव 296टा मौजा गोदानै सोसनफिनबावनो नागिरदों। बे सोसनफिननो नागिरनायाव जोंनि गोबां बर' गामिफ्रा जिहेतु बे ओनसोलाव हाबगोन, हाबनायखाय बे ओनसोलनि बर'फोरनि जिथु रांखान्थियानो होन, समाजखान्थियानो होन, बा गुबुन गुबुन बिथिंजों लोगोसे राजखान्थि मोनथायफ्राबो जुदि गोजोर जायो, बेनि सायाव जों सावरायबाय थादों। बे आयदायाव जोङो आगुनि जिटिएनि चिफ मानगोनां बिमल गुरुं बिथांजोंबो जों सावरायदों आरो जोंनि दाबि दावाफोरखौ जों बिथांमोननो फोरमायदों। जिहेतु तराई, बे डुवार्सनि तराई ओनसोलाव 3 लाखनिबो बांसिन बर' सुबुङा बेयाव दङ। बिथांमोननि राजखान्थि बा गुबुन गुबुन मोनथायफ्रा जिहेतु रैखाथि मोननांगौ, बेनि सायाव जों खामानि मावदों। आरो जिहेतु बे ओनसोलाव गोदो गोदायनिफ्रायनो बर'फ्रा रायजो जाना दङ, जारिमिना मोनहासनाय बा आगुनिफ्रायनो बेयाव दं। जों मिथिगौ जे 1205 मायथाइयाव बक्तियार खिलजिया जेब्लानोखि तिब्बेतखौ गाग्लोबनो ओंखारदोंमोन, बे समाव बे ओनसोलनि राजाया बर' राजामोन, सासे मेस राजामोन। बे मेस राजाखौ सिगाङाव थाथेनायखाय बेखौ आक्रमण खालामनो गोनां जादों आरो बेखौ फेजेननानै, बक्तियार खिलजिया फेजेननानै बेखौ इस्लामाव धर्मान्तर खालामदों आरो बेखौ आली मेस उपाधि होदों। बे समनिफ्रायनो बर'फ्रा बेयाव दङ आरो बे समनिफ्रायनो गोबां धर्मान्तर जादोंब्लाबो दिनैसिम दाबो बेयाव बर'फ्रा गावनि राव, हारिमु, धोरोम खोरोम गासिफोरखौ फोथांना लाखिदों। बे जोंनि थाखाय, हारिनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। आरो खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै मोनसे आफादल' नङा, बे मोनसे हारिखौ फोथांना लाखिनाय, मोनसे गोजोर अबस्थायाव लाखिनाय आरो जौगाथाय बा गुबुन गुबुन बिथिङाव हमथाना लाखिनायनि बे मोनसे खुन्थिया होननानै जों फोथायो।